लोगोफ्रा आंना ज' ज'थारहाय हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेनसेबाव बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनायखौ जासिहरनाय थाबाय आरो आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै। ओमफ्राय लोगोफोर बेकग्राउन्डखौ एसे जुदा नुदोंना आङो गामियावसो दंफैयो आरोना न'आव आलासि जानो फैदों। ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। ओमफ्राय दिनैहाय अखा दोमैदों आरोना एकदम दसेल' एसेल' सान्दुं ओंखारहां जादों आरोना एकदम अखा दोमैलु जाथारदों दिनैहाय खोमसिनो गुसुथार। ओमफ्राय लोगोफोर थौदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। गामिफ्रावथ' गय बागान बारिया थाखायो नालाय ओमफ्राय गय बारि गोजा आरोना ओरैहाय नै ओरैहाय गासिबो गय बारि गोजा। जोंहानिया नै अमा फिसा दहाय जादों आरोना फुङावहाय नै जा मोजां उन्दुनानै थादों एब्रेनानै गोजाङोना गुसु। बेवहाय 8था दङ आरोना अमा फिसाया। ओमफ्राय हनै बेयाव मासे ओमफ्राय हनै बेयावबो दङ बै औवा सिङावबो दङ अमाया नै जा मोजां उन्दुनानै थाखादों आरोना अमा फिसाया दहाय फुङावसो जानाय आरोना। नै बियो जोंनि आमाइनि फिसाजो आरोना। दे उदांसार ओरैनो हरसाय उदांसार नै दे बाबुखौ नै बावसो गेलेदों आरिसा मोना नानि नासै नै मा लादों ओमफ्राय बाबुआ नै उदांसार ओरैनो हरसाय हाय दे हाय दे रोङा बिहा ओरै होन हाय थ' लाफाखायनोसै नै लाफाखायनो नागिरदों नै थौ लाखाबाय आखावखानो नानि हाय होनदो बेलासिबाय लाफाखानोसै नै एकदम लाफाया बहाय नङा हावरैसो नैबे बेसर ओमफ्राय लाव बिजौआ नै हाय सिख्लाफ्रा नै खनसे हाय नुदो बाले सासेयालाय सासेया मानो नायहरदिया आयु नाहरथारबावासोहाय नै सासेया एकदम जाला जियोनो आरोना नै जा दंखायो लाफाया बैयावहाय एसे खानानै लाबोखांबाय आरोना ओमफ्राय दा जोंनावहाय खाबावनो नागिरदों नै लाफाया थौआवसो लाना खादों दे खादा लाना खायाखै जोङो बेसर बारि लोगोफ्रा आंना ज' ज'थारहाय नै जों लागोआव बिराद सिख्लाफोर दंथारोहाय दुन्दियानो फ्रेस लाव खानोसै नै दाउ बेदर गोरानजों जानो बिदि खादाना बिराद गोथाव जायोना गोदैनो जाबाय ये है मेरी मॉम नाउ डबल आया नै लावखौला लावजों दाउ गोरानजों संदों नै बेवहाय होनो दुन्दिया खानोसै आरोना न'आव थाबा बेबायदि खाब्रबनानै होनो हायो। सामब्राम बिलाइ मोननैसो होनोसै सामब्रामाबो जा मोजां जादों हासार गोनांखायनो गोबोरखिनि हासार दं नालाय बांद्राय खाला आङो नै बेखौल' खानोसै नैबेवहाय सामब्राम गोजा ओमफ्राय बेयाव आलु नै बेखौल' खाबाय आङो नै खाखांबाय आङो दा हैनोसै ओंख्रियावहाय ना सायदो आंहा नै ना गुरहैदोंमोन ओरैखो नै बांद्राय गिदिर गिदिर नङा गुरनायसो नालाय बारा गिदिर गिदिर गाखाखै जेबो दैलां
नै बिदि फिसा फिसाल'नो नाया ना आसान नै बिदि नाखौबो लाबोदों आङो नै बिदि नाखौबो लाबोदों ना आसान होनो बेखौहाय फोरानबा गोथाव जायो आरो ना बाथोन देनानै जाबा ना खुगाया मेंब्रां जाजोब्बाय गाइखेर लोंनानै हाय होनना बुंगोन जों फिनिश खालामबायना नै साफा लोंजोब्बाय आया फिनिश खालामजोब्बाय नानिया खुगा फुगारहैदो दैयाव एसे माबायावहाय गेलेनो खारलांसै नै जोंनावहाय सासे सिख्ला सि सुगासिनो दङ बानलु बोरदोन बिफाङा नै जोंना थेंक इउ सो माच लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो बयनिसिमबो हेपि मेरि क्रिसमास आरोना लोगोफोर आरो जोंना निउ इयाराबो फैगासिनो दङ स' बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय